एसे गोरोब्लानो दुथुर बायदि खानिक जायो गोसथोनाय दङ मालाय मा जानो बिनानाव बयफ्रेन्ड दङ मालाय मा जानो बिनानाव जायनो लाग्रोनो हायो बेसो मोनखायो जायनो लाग्रोनो हायो बेसो मोनखायो हाबाफारि लानायखौ जों बे समाव नुनो मोनदों दा बे समावनो बे गङिया ओनसोलनि रायजो राजा बिथांफोर एबा दैदेनगिरि बिथांमोननिफ्राय माखासे बाथ्राफोरखौ जोङो मिथिनानै लागोन आसा जों नुनो मोनदों नोंथांमोना फुंबिलि समनिफ्रायनो दिनैनि जायनाखि रंजालि बैसागु फोरबो फालिनाय बेखौहाय खुंफुंदों दा बे समाव नोंथाङा ओनसोलनि सासे दैदेनगिरि जाना मा बुंनो सानो बेयाव जोंनि बे खोला गङिया नैथि खेब रंजालि बैसागु फोरबो फालिनायावहाय जोंखौ फैनानै खौरां लाफैनायनि थाखाय दा जों बेनो जोंनि मेन रंजालि बैसागु खुंनायनि मेन उद्देश्यआनो जाहैबाय मा जे जोंनि गङिया हालामावहाय थानाय गासैबो उन्दैनिफ्राय लानानै बोराय बैसोसिम गासैबो सुबुंफोरखौ जे जों गोजोन खौसेथि लाबोनो हायो नामा लोगोसेयैनो बे जोंनि फोरबोनि गेजेरजोंहाय थारमाने जोंनि बर' हारिनि माखासे सिनायथि जेरै गाननाय जोमनाय बेफोरखौ जायफोर जेनेरेसना फैगासिनो दं बिसोरनो जों माबा मोनसे दोनलांनो हायो नामा जेन' जोंनि बैफोर माखासे हारिमुखौ बिसोर जेन' बावा फोथांनानै लाखियो लोगोसे जोंनि ओनसोलावहाय गावजों गाव अनलायलायनाय मदद होलायनाय बेनि फारसे जौगायो नामा आरो लोगोसे जोंनि हालामनिफ्राय बिदिनो मेथाइ खननाय मोसानाय बैबायदि माखासे सुबुंफ्रा जोंनि ओनसोलनिफ्रायबो जोनोम मोननो हायो नामा जों नैबे बिथिंखौ नोजोर बोनानै जोङो नैबे बिथिंखौ जोङो नोजोर बोनानै जोङो जे जोंनि बे गङिया हालामावहाय देग्लाय नैथि खेब जाबाय बे नैथि खेब जोङो बे रंजालि बैसागु फोरबोखौ खुंनाय जादों आच्छा आरो दिनैनि नैबे हाबाफारियावहाय नोंथांमोना फुंबिलि समनिफ्राय मा मा हाबाफारि लादों जोङो फुंनि गिबि सानावनो जोङो बावहाय गोजोननि मोनसे गुफुर गाबनि जों फिरफिला उरायहोदों बे जाहैबाय माबोरैबा जोंनि हालामावहाय जों गोजोन खौसेथिनि गेजेरजों गासैबो सुबुंफोरनि जोङो गोरोबलायनानै थांना थानो हायो गासैबो बिथिङाव जों जौगासार जानो हायो आरो बिनि उनाव जोङो बाहाय नै दा सोलिगासिनो दं जे मोसानाय बादायलायनाय ग्रुप डेन्स बादायलायनाय जागोन बाहाय बान्था हिसाबै होनाय जागोन आरो बावहाय खननानै मोसानाय बेबो ग्रुप डेन्स बेखौबो जोङो कम्पिटिसन लानाय जागोन आरो बिनि उनाव जोंहा 12थानिफ्राय जोङो गेवलां मेल दङ बावहाय जोंनि मानगोनां बिटिआरनिनो इएम उकिल मोसाहारि सार फैगोन आरो 28 नं गसाइगाव बियाबनि एमएलए जिरन बसुमतारी सार फैगोन आरो कुसुगाव पुलिस स्टेशननि असि सारा फैगोन आरो आनसलिक आबसुनि आफादगिरि नेहाथारि बिथांमोनहा फैगोन आरो लोगोसे समाजनि माखासे मेलेमजिबि सार बिथांमोना
Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ những video hấp dẫn